बियो दानिफ्रायनो पलिटिकेल लाइनाव हाबग्रा जादों बिफानि आखलखौनो लानो नागिरदों हासिजोंनो ज्राव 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 दांगोन आं दिनै बिखौ आंनाथ' आइया देनजार रागा जोंनानै दङलै बे दा आं न'आव माबायदि थांनांगौ जाखो दे आइयाथ' बुगोनलै आंखौ दा आंखौ हमथानो थाखाय आयं थफसियाबो गैया आबैबो गैया आफायाबो गैया माबा मोनसे खायदा गोदान बाहायाबा जानाय नङालै आं बुजानो हानाय नङालै दा सिख्लाफ्रा आंखौ बुजादों होननानै खोनाब्ला मा सानगोन बिसोरो जानाय नङालै बे जिउआबो आंना नाव गंनैयाव आगान होनाय बायदिसो जाबायलै बिफानिथिंबो जानो हाया बिमानिथिंबो जानो हाया जियानो जादोला खायदा बोरायखौ बाहाय मारनोसै आं जना थाबा गिनानै थाबाय थाबा जानाय नङा माबा मोनसे खालामथारनांगोन ला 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 लो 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 ला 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 नायथारगोन आंबो बेखौ दिनै माबायदि बिफाजोंल' लोगो जाग्रा जादों बियो बिफाजोंलाय फिसा जानो नागिरदों नोङो हो दानिफ्रायनो पलिटिकेलनि लामायाव आगान होग्रा नोङो नुदों दा बेखौ नुदों नै फिरफिला न'आव गायनांगौनो बयबो बे फिरफिलाखौ गायनांगौनो 13 तारिखनिफ्राय 15 आगस्तसिम माने हर घर तिरंगा बेनिखायनो बारा रागा जोंनांला आयै आंखौ आं फिरफिला लाबोदों न'आव गायनोसै बेनिफ्राय जोंहा सानैबो फटक लालायनोसै नायै जागोन दे अब्लालाय सानैबो गायनोसै जोंहा मोनसे खोथा सोंग्रोनि आं मा खोथा आयै आबायमाव नोम्फानि खोथाखौ लानाङा नङाला नाथाय बांद्रायबो लानाङा दे नोम्फाया जि लामाजों थांदों बे लामाजों दा थांबाय था नोम्फानि आखलखौ मिथिखायो दा नोङो दानो पलिटिकेल रायजोआव राजनितियाव दाहाबाबा लेखा फरायग्रो गेदेर मानसि जाग्रो जागोन दे आयै दे फिरफिलाखौ गायनोसै हांगोमोनदि न'आव दङ ना औ दङ फै दे जिरायदो हापां ओहो जिरायनो टाइम गैथ'वा माबा मोनसे खोन्थानोसो फैदों आं रायबाय आं एमाव राजाखौ थिगसे बेखौथ' नों रायखानांगोन रायनायालाय नाथाय आं एमाव राजानि थाखाय फैयाखै अब्लालाय मानि थाखाय आंना बिखुनजोआसो थिनहरदों अमा राजा इलेक्सन गेलेनायखाय मास्टार साख्रिया केन्सेल जाबायनो बेना बेखौलाय मिथिखायो आङो बे मास्टार साख्रिखौ मोनखानाय नंला होननानै इलेक्सन दारायबाय जेब्ला आरो बे अमा राजानि खौरांफोरखौ आंनो दा खोन्थाफैसैहाय नांला आंनो बेनि खौरांखौ दे होमबालाय आं न'आव थांनोसै आहा मालाय दखनायाबो मोजांथारहाय माथो मोजाङालाय मोजांहाय नाथाय दाखालिबो गांसे गोदान दखनायानो गोमाबायना आंना गानथाराखैमोन आयु दखना गोमालायदों न'आव थानायानो औहाय सोर लांखोथाय न'आवबो रावबो आलासिफोरबो फैयाखै आरो आलासिफोराबो बिदि खावग्रा नंखाथारा जोंना आरो न'नि गथ'फोराबो उन्दै उन्दैसो गाननानै थांनोबो बहाबाफोर गारबोनोबो हा न'आवनो बहाबाफोर दङ बे नागिरै थां औ बेखौनो खालामनांसिगोन दे बिदिब्ला आं थांनोसै दे जागोन दे आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा दे बुं जय अमा राजानि जय जोबोर साबायखर अमा राजा थेंक्रु आबौ थेंक्रु थफेराम सिरिथा आं गाबदों दे गाबबाय था ओइ सुवाद अमा राजा सोर बे आंखौ बिदि बुंनाया सोर बे आंखौ बिदि बुंग्राया हा सोरलाय बे थोद साला सिखार सिमांफोरा मा बखिलागासिनो आइला सिमांसोमोन होनबा मा एसे गोदैथारमोनलै ओमफ्राय बमब्रा मानसिखौ बिदि फोजायो आरो आं साननैसोनि उनावनो एमएलए जासिगोन मन्थ्रि जासिगोन एसे सनमान होनो सोलोंदोब्रा ओमफ्राय सिमाङाबो माबायदि मिथिगौना बमब्रा आबौ नरेन्द्र मदिया फैनानै आंनो साबायखर जासिफैलायदों आरो थफिरामा जि गाबदों बिथिंजाय रायजोफोरा आंनि थाखाय स्लगान होदों जय अमा राजानि जय जिसिपिनि होननानै आरो सिकिउरिटिफोराबो ना कमान्ड'फोराबो सोर मिथिगौना सिख्ला गोजासो सिख्ला गासिबो पुलिसफोराबो ओमफ्राय इलेक्सन देरहाखांनायनि उनाव आंनि अफिसखौ ओरैबायदि साजायगोन आं हिन्जाव गोदान बायदि आरो जिरायग्रा सफाखौथ' बेसर बेगरनिसो खालामजोबखागोन आङो सिङाव बेसर बेगरसो होजोबखागोन आं गुरै रैदुब मोननाय बायदि आरो ओमफ्राय मा मिथिगौना नों बमब्र दाद बे नोंनि फौसौलिया बाथ्राफोरखौ मिथिनो लुगैयालां साला गावखौनो बिश्वकर्मा भगबान बायदिसो मोनना लाखोना माखो बेलाय डाइरेक्ट मैदेराव जिरायना थाखानो मोननाय बायदि नायनो नामा नुबाय साननैसोनि उनाव भगबान बिश्वकर्मानि मैदेरखौबो बिनानै लायबावनोसै आं तुद मारे आखाया मोनब्रै जाखोब्रा नोंनालाय होद साला बांद्राय गल'ल' नायबाय थानाङा लामाथिं नायनानै गारिया सलाय हेलौ माथो बेलाय बेवाइफोर थफसिसोलै नाय बमब्रा गारिखौ दसे लाखिलाय दसे आखाइखौ बिदिनो लांनोसै नामा थिगबो गैयालै आंनि बेवाइफोरा गिनोबो हागौ थ' बेखौबो खुनोसैलां इसेबां गरमाव हालालै बिबार मालाखौबो गानबाय थानो हाला इसेबां गरमाव बे आइ थफसियाबो गावहा बिबार लायनो नागारै आंखौसो थिनहरबाय खामानि गोसायाव आरो खामानि थिनबाय थायो बेबो हेलौ बिबार लाना बहा थांनोलै आंनि सना हेलौ बिखुनजोफोर नोंसो खुलुमबाय बिखुनजोफोर खुलुमबाय
लाजियाखै नों अमा राजा आंखौ बिखुनजो बुंनो अब्लालाय नोंखौलाय माथो लिंनांगौ जाखोब्रा बिखुनजो लिङाबालाय लाजियाखै नोङो खलथा गरम आंनि फिसाजोखौ आलाय सिलाय खालामना लाजिनाय गैयाबालाय दाखोर बारिफोराव एब्लेना थाहैथां थां गेसाव नालाफोराव गोजोमना थाहैथां थां मालाय बिखुनजो आंखौ थुखैफिनगोन नामा नों साबबागासिनो सोब्बा जागोन आंजों मिथिबाय नोङो थोद हामालै बिखुनजो ओमफ्रायलाय बुरैफोर नों मा जादोंब्रा माथो दिने दिन सिख्लानिफ्राय सिख्लासिनसो जालांबाय दङब्रा नोंलाय हो बुरैफोर इसेबां समायना नुदों नोंखौ दखना गोजाजों बिबार लालायनायजों आखुरा दाबो सोलायाखै आरोना हा बहाथो सोलायनो हिनजाव सानै साथाम लाग्रायालाय आं मोजां जाबायब्रा आइ बिखुनजो आं सोलायबाय खिन्थु मानसिफोरा आंनि सोलायनायखौ नुवा खालि गाज्रि जानायल' सानबाय थायो गाज्रि नङाबाबो डाउट खालामनानै आंखौ गाज्रि खालामो एसे बुजिदोब्रा आइ बिखुनजो आं हांग्रिमोनजिखौ गाराखैथ' हांग्रिमोनजियासो आंखौ होनानै हरदों नों मोजां आखलबालाय नोंखौलाय मानो होनांगौ जाखो हा फिसा फिसौ थानानै बेलेग हिनजाव लाइन मारिग्राया बिदिनो मोननांगौ जालांनाय जाथायफोरखौथ' आं मोजां खालामनो हाला नाथाय फैबाय थानाय समफोरखौ ओरैबायदि मोजां खालामगोन आं आइ बिखुनजो आंथ' इलेक्सनाव देरहाखासिगोन आं सिमाङावबो नुखाबाय बेनिखायनो आइ बिखुनजो नोंसोरखौ आं जोबोद मोजाङै अनगोन मिथिबाय आरो आइ बिखुनजो आरो मा मिथिगौना आइ बिखुनजो नोंसोरखौ गोसोखांनानै आं हराव उन्दुनो ओंखारा जाबाय बिनिखायनो अख्रांनि हाथरखिखौसो सानो आङो आरो आंनि खर'नि खानाया बेसेबां दङ बेफोरखौ सानबाय थायो मा सानो सानबाय था अख्रांनि हाथरखि सानो ना खर'नि खानायखौ सानबाय था जोंजोंल' जेबो सोमोन्दो लाखिनांला नों सुवादा दाबो गारियाव गाखोफैला आंखौ ड्राइभारसो मोनखो ना माखोब्रा बेलाय नेहोबाय थानाय ना गावखौनो एमएलएसो सानना लाखाबाय नामा ओइ अमा राजा र'लै एसे दुखु जादों आं दाद न' थांनानै दुखु जाहैबाय थालै बेयाव नङा माइसे आथुर जाबाय थायोब्रा नोंलाय फिसा गोनांथां गथ' गोनांथां हिनजाव गोनांथां माथांनो हा आच्छा सेंग्रा मानसिफ्रा न'आव थानोनो मोना होमबा गथ' गथाय गोनां हिनजाव गोनांफोराल' थानो मोनो नामा हा थोद बिदि नङाब्रा माने आं न'आवसो थांनो बायोलै आच्छा गोरजियाखाय थोद साला सब समावबो गोरजिया थानायखौल' गेजेराव लाबोबाय थायो ओइ दस्तिफोर मा मिटिं जादोंलै मालाय सन्थला हो मा गोहो लानानै मा मोखां लानानै आंनि सेराव नुजाफैदोंलै नों हा सन्थला दस्ति बहाथो थांनो नागिरदों नोंलाय मा दस्ति खिथौ खिबोलाय हा आंनि लोगो जानानै आंनि बेरेखा हान्जानि मानसिफोरजों लोगो जानो हा आरे भाइ पलिटिकेलाव थागोनब्रा दा जोङो पलिटिकेलनि बाहेरावसो दङना बेनिखायनो लोगोब्रा जोङो सैथो आच्छा सन्थला बुंलाय नों थफिरामजों बायजायाखै होनलाय जौजों बायजादोंना नोङो थफिरामजों बेनिखायनो आंनो भट होआखै हे इसोर मा बुंजाखो आं अमा राजाजों थफिरामा आंनो जौ जासिबाबो आं जौखौनो लोङाखै आच्छा अब्लालाय मानोथो आंनो भट होआखै नोङो हा आं नोंनोनो भट होदोंब्रा अमा राजा आं थफिरामखौ थगायदोंसो ब्रा अमा राजा बेनाव पिस्तल दङ नालाय बेनिखायनो थगायदोंब्रा आं खोथाया सैथो नामाब्रा औब्रा सैथो आं भट होदोंना बेनिखायनो नों देरहानो हागौ बेखौ नों सिन्था खालामनाङा सन्थला आं देरहाखागोन मानो होनोब्ला आं सिमां नुखादों आच्छा बे गोसोम साइकेलखौ लानानैलाय बहा थांनो नागिरदों नोंलाय आरो बे गोसोम साइकेलखौलाय बहानिफ्राय मोनखो नोंलाय हालखेथा कम्पानिनिफ्राय लाना फैदों आं आच्छा बारु थाइबानि लारु भट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सन्थला दे अब्ला थांनोसै जोंबो फैसा होलांदोब्रा साइकेलखौ फानना लाना फैनि आं आच्छा बेसे नांगौ नों बेसेबां होनो हायो थाइसे आथोनायलाय जागोन ना जाया हे गसाइ मानोबासो भट होफ्लांबाय आं अमा राजानि फाग्ला ओरैनोसो होनदोंब्रा जंखायसे नो ला फैसा 1000 साइकेला मोजाङै फानना लायथां दै बेनिफ्राय इलेक्सनाव देरहाखांब्ला माबा मोनसे होनो नाजागोन दे आं नोंनो जागोन दे थौबोमल' थांनोसै जोंबो बाय बाय सन्थला बाय बाय दे फ्रियावनो मोनगलायबाय 1000 फैसा बापावै सन्थला साइकेल लानानै बहा थांनो ओंखारदों नोंलाय साइकेल जाय भारमे गारिया माथो बोरैबाथार नोंनालाय मा गाज्रि नामा माबालाय नोंनि गारिखौ गां गैयै सिख्रिया लान्थाथा गां फुजानाय सिख्रि बायदि नुथारदोंलै देन्जार आंनि कारा बोरैबा हंलालासो नुथारबायलां गारिखौनो आं बे गारिखौ आंनि थाखाय बायाखैलै लोखि थबसिनि थाखायसो बायदों लोखि थबसिया बहाबाफोर हान्थिबाथाय गोबानो ओंखारोनो लामा गोजानफोराव गारि गाखोनो हायानो बेनिखायनो लोखि थबसिनि थाखायनो आं बे हंला गारिखौ बायबाय आरो दाम होनानै बिराद गोसो थोथारबाय नामा नोंलाय थबसिखौ
औ ब्रा औ बे थफसिनि थाखायनोथ' आं इलेक्सन गेलेदों जाहाथे बेखौ आं मोनो आरो सेंग्रा मानसिफ्रा दिनैसिम एमपि एमएलए मन्त्रि चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टार जाफेराखैलै सेंग्रा मानसिफ्रा बेनिखायनो आं जानानै दिन्थिनो नागिरदों माथो बांसिन मन्थ्रिफोरानो हाबा जायै गैयासो आरे बिसोर बोरायबाय बुरिबायब्रा आङो सेंग्रा जांगिलाफोरनि खोथाखौ बुंदोंब्रा सेंग्रा जांगिलाफोर मिनिस्टार सासेबो गैयालै गासिबो उदै गिदिर गोजा बोराय गोजा खानाय मोननाय गोजा दारि हुमा हुमि बेफोरबायदिसो जायोलै आं बायदि सेंग्रा मिनिस्टार नांगौ मिथिबाय सेंग्रा मिनिस्टार आच्छा मोजाङानो दे ओमफ्राय अमा राजानि माबाफोर खबर मोनदों नामा खबरखौथ' मोनदों आं मोननायालाय खुसिथार माथो अमा राजामोननि पार्टिया देरहासिगोन बायदि जाना दंनो माथो आच्छा बिदिसो जाना दं होमबा आसलथे नोंसोरलाय आंनो भट होमारदोंना होमाराखैब्रा होआ जायो नामाब्रा नोंजोंनो थाफाथारदों जोङो जोंखौनो बिदि सानबावोलै देनां जेनबाय बायबा जोंखौल' दाय दाहोलै नों आच्छा दस्तेफोर मोनसे खोथा जाबायना नोंथांमोना अमा सावगारि आरो जेसिपि सावगारि नागिरना मोनाखै होननानै माखासे कमेन्ट बक्सआव बुंहरदों नङा होमबा सिन्था खालामनाङा लोगोफोर नोंथांमोना जाय बिजाथिखौ मोजां मोनो नोंथांमोना कमिउनिटि टेबाव थांनानै भट हैनो हागोन अमा राजाखौ मोजां मोनोब्ला अमा राजानि नामाव क्लिक खालामनो हागोन प्रेस खालामनो हागोन जुदि थफिरामखौ मोजां मोनो थफिरामनि नामाव क्लिक खालामनो हागोन अमा राजानि आरो थफिरामनि नामखौ अलरेडि होखानाय जादों खालि नोंसोर थांनानैल' नामाव थुहैनांगौ आरो दै जायफोरा माने अमा सावगारि नागिरना मोनाखै जेसिपि सावगारि नागिरना मोनाखै होननानै बुंदों बिथांमोना आरो मोनसे खावलायबावनाय नोंथांमोना जायानो देरहाया मानो दुखु दाजा थफिरामा देरहायोब्ला अमा राजानि सापर्टारा दुखु दाजा आरो अमा राजाया देरहायोब्ला थफिरामनि लोगोफ्रा दुखु दाजा दै सापर्टारफोरा मानो होनोब्ला जेननाय देरहानायनि मादाव सासेबाथ' जेनखागोन सासेबाथ' देरहाखागोन आरो एपिसड बाय एपिसड इन्टारेस्टिं जालांबाय थागोन एपिसडा मोनसेयावनो काहानिया जोबनानै थाङा बेनिखायनो नोंथांमोना उननि काहानिखौबो नेनानै था जाहाथे मा जायो अमा राजा देरहायोब्ला माबायदि खामानि मावगोन बा थफिरामा देरहायोब्ला मा जागोन बेखौ नोंथांमोना माने मोनसे टुइस्ट होननानै सानना लाबाय था दै माने एपिसडा काहानिया दिनैनो जोब्बाय होननानै दुखु दाजा माने खायसे दुखु जायो आरोना है जोंनि साननाय बायदि जायासै होननानै बुङो नालाय बेनिखायनो नोंसोरनि साननाय बायदि गासिनिबो साननाय बायदि जालांबाय थागोन नाथाय नोंथांमोना धैर्य हमनांगोन नेबाय थानांगोन एपिसडफोरखौ दे होमब्ला उननि एपिसडफोरखौ नायबाय थादो माने दिनैनि एपिसडखौ नायदो दे दे बुं बिराद अननो ओंखारबाय आं नोंखौ बेबायदि साइकेल लाबथिंनायखौ नो 1000 फैसा आंनिफ्राय बिनाव गैयालै आं नाथाय सोरबा होबाथाय लाखायो आं हर आयु बाला गारिया आयु बाला इसेबां मोजां गारि थायो आयै हाबाब बेबायदि गारियाव गाखोब्लाथायना गोबानोनो ओंखारनाय नंखाया बाला ओइ थफिराम आं गाखोना नायनि दे ओइ दावसो देलाय आंनि गारियाव गाखोनायाथ' गोजाननि बाथ्रा आंनि गारिखौ दांनोबो मोना नों आच्छा बिदिथार आरो नै बाला दांबायबो मा एबार आयौ बाला होनला नामा पिस्तलखौ नुनानै बबि जाबाय नामा ओरैनोबा नों आंनो भट होआखै बेरेखा हान्जानोसो भट होदों नों भट होदों अमानि सावगारियाव आंलाय अमा राजामोनजों ओरैनोसो थाफादों दा गाइखेरनि साहा निमखि मोनजागोन होननानै आंखौ थगायाखैथ' आयौ बाला बोरै होनखाथारो नोंनो भट होआबानो जागौमोन आं आच्छा दे आच्छा आंनो भट होदोंबालाय जोबोद मोजांनि बाथ्रा मोजांथ' आरो थफिराम आं नोंखौ मोजांबो मोनखायो नालाय बेनिखायनो नोंनोनो भट होबाय आरो नोंनो देरहाखागोन मिथिबाय सेंग्रा सिख्लाफ्रा नोंनोनो भट होखागोन जाबाय दे बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय नोंनि काराव आंखौ खेबसे गाखोनो होगोन ना आं लोखि थफसिखौनो बे गारियाव थिखांफेराखै दावस्रि देलायखौ बोरै थिखांनांगौ जाखोब्रा दे आंनो भट होबाय जेब्ला एसे अनफ्लानोसै आं फैबाय दे आच्छा दे रिजाल्टखौ थाबैनो मोनगोन होननानै आसा खालामबाय आरो दे होमबालाय थफिराम नोंनि काराव खेबसे गाखोना नायनोसै फै आयु बाला मा एसे मोजांहाय